Hi YouTube, आसा खालामो बयबो मोजाङै दं खोमा। लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय। लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोनसे दुखुनांथाव खौरां फोसावनो होननानै फैदों। जोंहा नार्जारी कर्नार ब्रादार इउटुबार माने बिथाङा माने दासान्दि जोबोद खैफोदाव गोलैनानै दङ। बिथाङा माने गावनि भिडिअनि गेजेरजों फोरमायहरदों जाहाथे नोंथांमोनाबो बे भिडिअखौ दिनैनि बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामो जाहाथे ब्रादारनिसिम माने बयबो हेल्प खालामो। मानो होनोब्ला लोगोफोर बिथां नार्जारी कर्नार ब्रादारनि माने असे फिसाज्लाया माने गोबां माने गोब्राब बेरामजों नाख्रेबजानानै दङ होननानै बिथाङा गावनि भिडिअ क्लिप्सनि गेजेरजों फोरमायहरदों। बेनिखायनो लोगोफोर नोंथांमोना अननानै दिनैनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलां आरो लोगोसे हाजासे शेयार खालामबानो जाबाय जाहाथे ब्रादारा एसेब्लाबो हेल्प मोनो। बेखिनिखौनो आं नोंथांमोननि सिगाङाव दिनै भिडिअनि गेजेरजों फोसावबाय। लोगोफोर आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना अननानै बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामगोन होननानै। लोगोफोर बिदिब्ला नोंथांमोना बे भिडिअ प्रडाक्ट्सखौ जोबजासिम नायलांदो। गोजोननाय थागोन लोगोफोर नोंथांमोना बै ब्रादारनिसिम आरो जाय बेरामजों भुगिनांनानै दङ बिथाङा माने इसोरनि अननायाव हामो। बेनिखायनो आंनि गोसो गोरबोनिफ्रायबो आर'ज गाबनाय थाबाय आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव। अब्ला लोगोफोर नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो लोगोसे आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो। बेखिनियानो नोंथांमोननिसिम आंनि गुरैयै आर'ज खालामनाय। अब्ला लोगोफोर आदा नार्जारी कर्नारा मा बुंदों बे भिडिअ प्रडाक्ट्सखौ नोंथांमोना जोबजासिम नायलांदो आरो हाजासे शेयार खालामबानो जाबाय जाहाथे आदाया बयनिफ्रायबो हेल्प मोनो जा हायो थाइसे थाइनैब्लाबो। अब्ला लोगोफोर नोंथांमोना नायलांबाय थादो। Hi YouTube, आसा खालामो बयबो मोजाङै दं खोमा आरो मोजाङै थाबानो जाबाय। नाय एक्चुअली बेखौहाय खालामनो गोसो गैयामोन, बे भिडिअ बानायनोबो गोसो गैयामोन आं एबा हेल्प बिनोबो गोसो गैयामोन आं पाब्लिकफोरनाव या जाय इउटुबारफोरनाव। बाट दायो आंहा जेबो अपसन गैला। अके आंहा लाइक आइ डोन्ट हेभ एनि होप होननाय बुस्थु गैला कि लाइक आं हागोन होननानै जेबो होप गैला। मानो होनबा आं मास मोननै आं ट्राइ खालामबाय बाट बिसिम माने साफिसियेन्ट जायासै आंनि फिसालाखौ नायनो। अके आंनि फिसालाहा मोनसे प्रब्लेम दं, सेरेब्राल पालसि होननानै मोनसे बेमार दङ। बेमार मिन्स एक्चुअली बेमार नंद्राया, अके लाइक बाय बार्थ इटसेल्फ माने एसे प्रब्लेम जानानै फैदोंमोन। स' दायो बेखौ कियर खालामनो माने आं बेसेबां सेस्था खालामदोंमोन हारसिङै। अके आरो बिराद इउटुबारफोरखौबो आं बुंखांबाय कि आंनाव फेमिलि इसु सोलिगासिनो बेखायनो आं बे भिडिअ लाबोआखै। आरो मेहेर ब्रादारजों आं रायलायखांबाय। मेहेर ब्रादारा होनदोंमोन इउटुबाव खनसे होनानै नाय हेल्प मोनगोन खोमा होननानै। बाट आं बेखौ होनदों, मेहेर ब्रादारखौबो होनदों कि लाइक आंनि पार्सनेल बुस्थुखौ आं लाबोनो गोसो गैया होननानै, आंनि फेमिलि इस्युखौ आं लाबोनो गोसो गैया होननानै। बाट दायो आंहा जेबो अपसन गैला बेनिखायनो आं दायो लाबोबाय। स' आं बेखौनो आसा खालामो कि लाइक एटलिस्ट जायहा दङ लाइक बिसोरो हेल्प खालामगोन होननानै आसा खालामो आं। मानो होनबा आंनि साइडनिफ्राय आं बेसेबां हायो आं सेस्था खालामबाय बाट आं हाला। एसे एनैखौल' आं हायो खिन्थु एसेनिबो हायाखै। साफिसियेन्ट नङा आंनि थाखाय दायो आंनि फिसालाखौ नायनो। मास मोननै मोनथाम थांबाय। आइ ट्राइड माइ बेस्ट, हायासै। बेनिखायनो नोंसोरखौबो आं लाइक टेनसनावनो मालाबा सानो कि लाइक इट्स इउजलेस टु स्टे इन दिस वर्ल्ड ना, इउजलेस बायदि मोनो मालाबा गावखौनो गाव कि आं जेबो खामानियाव गैया खोमा, आंनि फिसाला सासेखौ नायनो हाया होननानै मालाबा सानफ्लाङो टेनसनाव। वाट टु डु, दिस इज वर्ल्ड ना, बेनो दुनिया बिदिनोसै। आं मिथिला साबेसे हेल्प खालामगोन आंखौहाय, बाट जाय आंखौ हेल्प खालामगोन थेंक इउ। आरो जाय हेल्प खालामाबा इट्स अन इउ। अके आरो आं बयबो इउटुबारफोरखौ होनो लुगैयो स' प्लिज सापर्ट मी इन दिस थिं। आं जि दायो सिटुवेसनाव सोलिगासिनो बे सिटुवेसननिफ्राय आं आउट जानो हागोन, अननानै आंखौ प्लिज सापर्ट खालामदो। जायानो जा जाय इउटुबारजों दङ प्लिज आंखौ एसेल' हेल्प खालामना होदो। जास्ट फर दिस फार्स्ट टाइम आं इउटुबाव हेल्प बिदों। बर'फोरनि गेजेराव आं माने हेल्प बिबाय आरो आंनि साइडनिफ्राय। टेनसन दङ एन्ड होप खालामो कि हेल्प खालामगोन खोमा आंखौहाय दायो, बुजिगोन खोमा आंनि खस्थ'खौ, आंनि जि फिलिंस दङ दायो हार्ट जानानै दङ एबा आं मा इमसनजों सोलिगासिनो बेखौ आंनि इमसन्सखौ बुजिगोन खोमा मानसिफ्रा। स' आं बेखौनो लुबैयो प्लिज हेल्प मी। आं बेंक एकाउन्टनि जि एकाउन्टफोर दं बेखौ आं डिसक्रिपसनाव होना होगोन। इफ इउ आर विलिं टु हेल्प मी प्लिज हेल्प मी, इफ इउ नट विलिं टु हेल्प मी प्लिज डन्ट हेल्प मी। आरो जायहा गैया इट्स अके नो प्रब्लेम, बेसेबां हायो प्लिज एसे एनै हेल्प खालामना हो ताकि आंनि फिसालाया जाहाथे प्लिज। स' बिसिमनोसै, लाभ इउ अल, प्लिज।
लोगोफोर थारैनो नोंथांमोना आदा नार्जारि कर्नारा मा बुंदों बेखौ नोंथांमोना एसेब्लाबो बुजिबाय आरो मिथिबायबो बेनिखायनो नोंथांमोना बे भिडिअखौ हाजासे शेयार खालामबानो जाबाय जाहाथे जोंनि गिदिर इउटुबारफोरा मोननानै आदानिसिम हेल्प खालामहरो गासै जोंनि बर' हारिनि रायजो राजाफोरा एसेब्लाबो हेल्प खालामहरो आरो जा जोंहा नार्जारि आदा ब्रादारनि फिसाज्लाया जा बेमाराव भुगिनांनानै दङ बिथाङाबो थाबैनो हामो रायजोफोरनि हेफाजाब एबा मददजोंनो आं बेखौनो जोबनायाव आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव आरज गाबनाय थाबाय लोगोफोर अब्ला दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन आसा खालामो लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनबाय आरो लोगोसे नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदान हाबफैदोंब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना गालांदो लाइक शेयार कमेन्ट खालामदो बेखिनियानो लोगोफोर अब्ला लोगोफोर बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनगोन गोजोननाय थाबाय लोगोफोर लाभ इउ अल थेंक इउ सो माच